आथिखालाव गोबां बर' फरायसाफोरानो आनजादाव मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हादों। गोग्गो सोलोंथाइ लानो थाखाय जोंनो मोनसे मोजां थासारि एबा आबहावा नांगौ। बे मोजां आबहावाखौ आथिखालाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ जोंनि गेजेराव लाबोबाय। बिटिआर गोरोबथानि गेजेरजों मोजां थासारि फैनानै गोबां बर' फरायसाफोरा सोलोंथाइ लानायाव दावखोबाय। सिभिल सार्भिस, नीट, जेईई बायदि आनजादाव गोबां फरायसाफोरा उथ्रिसारबाय होनना बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारिया बुंथियो। बेजों लोगोसेयैनो आरिमु आयदानि थाखो 10 आरो 12नि बिजाबफोरा साननैसोनि उनाव ओंखारजोबगोन होनना तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादा मेट्रिक आनजादाव 75% एबा बेनि बांसिन मोननाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारिया बुंथियो। मख'नो नांगोनदि तामुलपुर जिल्ला गुदि बर' थुनलाइ आफादा गान्धीबारियाव बे बोसोराव 75% एबा बेनि बांसिन मोननाय सा 49 फरायसाफोरखौ बरायो आरो मान बावो। जोङो तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादा बोसोरफ्रोमबो मेट्रिक आनजादाव मोजाङै उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बरायबाय थादों आरो देग्लाय जिहेतु उथ्रिनाय हारा गोबां, बेखायनो जोङो 75% आरो बेनिफ्राय बांसिन नाम्बार मोननाय फरायसाफोरखौ बरायनो थाखाय लादों बा जोङो बरायनाय जाबाय। आरो बे 75 आरो बेनिफ्राय बांसिन जौखोन्दो मोननाय फरायसाफोरा देग्लाय तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बेन्दों सिङाव थानाय फरायसाफोरा जाबाय गासै 49 फरायसाफोरखौ जों दिनै बरायनो लादों। थांखिया जाहैबाय जोङो नुनो मोनदों जेब्लानिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादाबो फरायसाफोरखौ जा थांखिनानै थुलुंगा होनानै खामानि मावबोदों आरो बर' थुनलाइ आफादाबो फरायसाफोरखौ थुलुंगा होनानै खामानि मावबोदों। ग्रेजुवेलि जोङो फरायसाफोरखौ बर' बिजोंनि फरायसाफोरखौ लोब दावगानाय नुनो मोनदों आरो जोंनि थांखियाबो बेनो जाहाथे जोंनि फरायसाफोरा बेबायदि आरोबाव दावगानानै मोजां थाखोआव सहैनो हायो। दिनै जोङो आलासि लिंना लाबोदों, बिथांमोना माबोरै गोजौ थाखोआव उथ्रिनांगो, माबोरै सिभिल सार्भिसाव उथ्रिनो हायो, बेबायदि गोबां टिप्सफोरखौ होगोन आरो बेबायदि बिथांमोनाबो इयुनाव बेबायदि स्कपखौ जाहाथे लाहोनो हायो, डक्टर, इन्जिनियार बा बायदि सिभिल सार्भिसेस बेफोराव जाहाथे खाबु मोनो, बे थांखि जोङो बरायबोदों आरो दिनैबो बेखौनो बे थांखिजोंनो बरायनो लादों।